उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि मोनसे जाफुंसारनाय बन्दजासेयावबो सोलिदोंमोन अन्थाइबाला जावनाय हाबाफारि खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि गोख्रों एक्सन नोंथांमोना थारैनो मिथियो जानांगौ दासान्दि आसाम सरकारा लोगोसे बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननिफ्राय बडलेण्डनि सिङाव थानाय दाब दाब दैसाफोराव अन्थाइबाला जावनाय हाबाफारिखौ गोख्रोङै बन्द खालामनाय जादों। नाथाय बेफोर गासै बाथ्राखौ मिथिसेयावबो माखासे सिखाव थाखोनि सुबुंफ्रा स्रोदै बाला अन्थाइ जावनाय हाबाफारि दिनैनि सानाव सोलिबाय थादों। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि आवथायाव थानाय देवलगुरि बोरला दैसायावबो दिनै फुंबिलिनि समाव स्रोदै गंनै जेसिबिआ बाला जावबाय थानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो उदालगुरि हाग्रा बिफाना हमना लांनाय जायो। আজি ৰাতিপুৱা আমাৰ তাত এটা চ'ৰ্চৰ পৰা ইনফৰমেশ্যন আহিছে যে বৰলা নদীত মানে ইলিগেলি এটা মাইনিং কৰি আছে। তো যিহেতু আমাৰ ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ মাইনিংটো বন্ধ কৰা আছে, তো আমি ইনফৰমেশ্যন হিচাপত আমি তাতে গৈ পেলাই দেখা পালোঁ যে তাতে মানে দুটা জেচিবি বৰলা নদীত মাইনিং কৰিছে। তো আমি লগে লগে দুটা গাড়ীখন জব্দ কৰি আমি আমাৰ ওদালগুৰি কাৰ্যালয়ত অনা হৈছে। এইটো তেনেকুৱা যদি মাইনিং যি ইলিগেল খনন সেই ইলিগেল খনৰ পৰা আপোনালোকে কি ব্যৱস্থা ল'ব বৰ্তমান? ব্যৱস্থাটো আমি নিউট্ৰেলাইজ কৰিবৰ কাৰণে আমি বিশেষভাৱে লৈ আছোঁ। যোনটো এৰিয়াবিলাকত আমি নদীবিলাকত ৰেগুলাৰ পেট্ৰলিং ৱৰ্ক চলি আছে, য'ত আমি মানে ইলিগেলি খান্দা দেখা পাওঁ বা ইলিগেলি এনেকুৱা জিচিবি দেখা পাওঁ, আমি তৎক্ষণাৎ মানে এইবিলাক আমি চিজ কৰা হয়। আৰু গৰাকীৰ নাম আমি বৰ্তমান জনামতে ভৱদেৱ মহন্ত বুলি গম পাইছোঁ। তেখেতে ফাৰ্ষ্ট ইয়াৰ হয় বুলি গম পাইছোঁ। আৰু এতিয়া হয় দুখন বুলি গম পাইছোঁ এজ পাৰ মানে তেখেতৰ ড্ৰাইভাৰৰ ষ্টেটমেণ্ট মতে। আৰু আমি জব্দ কৰা গাড়ীবিলাক হ'ল জেচিবিটো হ'ল এটা আপোনাৰ 27H4851 আৰু এখনটো হ'ল 27E8650। আপোনালোকে যিহেতু চুজ কৰি আনিলে গাড়ীখন জব্দ কৰি আনিলে, এইটো জিম্মা থাকিবনে মুকলি কৰি দিব? যিহেতু বিট অফিচাৰ বা বিট সকলে বা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টসকলে ইজি প্ৰচেছত কিছুমানক মানে মুকলাই দিয়া দেখা পাই আছে। ইজি প্ৰচেছ মুকলাই দিয়াটো এনেকুৱা নহয়। এজ পাৰ আমাৰ যিটো 64 AMC ৰুলছ আছে 2013 হিচাপত, আমাৰ যিটো ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ ৰুলছ আছে, এই হিচাপত আমি এনেকুৱা 2013 ৰুল মতে আমি যাম। নিউট্ৰেলাইজ কৰিব ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে যিমানখিনি ফাইন চাইন হয় আমি এইটো ধৰি পেলাই এইটো ৰিলিজ কৰা হ'ব। ধন্যবাদ। क'क्राझारनि CITआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार CITआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो। बिटिसिनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि थाखाय अनलाइन आरज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 30 मेआव जोबथा जागोन। डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो PhDनि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन। CIT क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर जेरै डिप्ल'मा कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कम्युनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि, कन्ट्रोल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कम्युनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कम्युनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ टेक्न'लजिआव वाटार रिसर्च एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि आयदानि सोलोंथाइ लानो हागोन। मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कम्युनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सिभिल इन्जिनियारिं, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं,
Electronics and Communication Engineering, Food Engineering and Technology, Instrumentation Engineering, Mechanical Engineering, Physics, Mathematics, Chemistry, Humanities and Social Science आयदायाव PhD डिग्री लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो क'क्राझारनि CIT आव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो। बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोना 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।